खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव जा थामथि जारिमिनारि गोरोबथा जाबाय आरो बे थामथि जारिमिनारि बिटिआर गोजोन गोरोबथानि बयनिख्रुइबो देरसिन आरो बर' हारिनि बयनिख्रुइबो देरसिन लुबैनाय आरो हास्थायनाया जाहैबाय ओनसोल एबा बिटिआरनि सिमा बारायनाय आरो बिटिआरनि सिमा बारायनायजों लोगोसे बिटिआरनि बियाबा 40 निफ्राय 60 बियाब जाहैनाय बेखौ लानानै गोबां दैदेनगिरिफ्राबो आरो लोगोसे बर' हारिनि गोबां माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफादजों लोगोसे आथिखालनि बिटिआरनि एबा प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बिटिआरनि बे बियाब बारायनाय थामहिनबा बिटिआरनि जा सिमा बारायनाय बेखौ लानानै गोबां सान हर खामानि मावगासिनो दं। बेजों लोगोसे बे समाव अखिल गगै जेराव बावैसो सिगां बिथांमोननो जोंनि खौरांनि गेजेरजों रोखा फोरमायबायदि बिथाङा सासे गुबुन ओनसोलनि गुबुन बियाबनि बिटिआरनि बाहेरानि सासे एमएलए दैदेनगिरि अखिल गगै बिथाङा बिटिआरनि जाबायदि सिमा बारायनाय आरो बिटिआरनि जा बियाब बारायनाय जे 40 निफ्राय 60 समुस्ति जानांगौ एबा बियाब जानांगौ बे बिटिआरनि बियाबखौ 40 निफ्राय 60 बियाब खालामनांगौ आरो बे खामानिखौ बे बोहैथो बोसोरनि एबा 1 बोसोरनि गेजेरावनो बिटिआरनि बियाबखौ 40 निफ्राय 60 बियाब खालामथारनांगौ होननानै गोख्रों दाबि दैखांदों दिनैनि बे आसाम आयेन आफादनि रां बावजा जुथुमायाव जेराव जोंनि बे गिबि खेबनि थाखाय आसामनि जारिमिनावनो गिबि खेबनि थाखाय जेराव आसाम रायजोनि आसाम आयेन आफादनि रां बावजा जुथुमाया जे रायजोनि आसामनि केपिटेल थामहिनबा दिसपुरनि अनगायै गुबुनाव जाफेराखै नाथाय गिबि खेब जोंनि बे बिटिआरनि जा बिटिसि काउन्सिलनि जा एसेम्ब्लि बे एसेम्ब्लियाव दिनै जानानै थाङो आरो बे एसेम्ब्लियावनो दिनै गोख्रों दाबि दैखांदों जे टेबुल सौनानै बाथ्रा बुंदों बिटिआरनि थाखाय बिटिआर जौगानायनि थाखाय अखिल गगै बिथाङा दाबि दैखांदों जे बे बोसोरावनो बिटिआरनि बियाबखौ 40 निफ्राय 60 बियाब खालामथारनांगौ होननानै आसि थुनानै बाथ्रा बुंदों अखिल गगै बिथाङा। दानिया फैदो बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों जे सिमा बारायनांगौ आरो 40 निफ्राय 60 बियाब जानांगौ बेखौ लानानै माबायदि आसि थुयै दाबि दिखांदों अखिल गगै बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि। এতিয়া যদি মই কওঁ এটা বা দুটা যদি উদাহৰণ দি দিওঁ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই নিজে গম পাব। ইয়াত আছিলে অল্টাৰেশ্যন অফ এৰিয়া বিটিএডিৰ অল্টাৰেশ্যন এৰিয়াত কৈছিলে যে ইনক্লুজন অফ ভিলেজেছ হেভিং মেজৰিটি ট্ৰাইবেল পপুলেশ্যন কৈছিলে যে তেনেকুৱা গাঁও আছে মই জনামতে 1100খন এতিয়ালৈকে তেনেকুৱা ট্ৰাইবেল গাঁও ইয়াত অন্তৰ্ভুক্ত কৰিছে মাত্ৰ 60খন। এক্সক্লুজন অফ ভিলেজেছ হেভিং মেজৰিটি নন ট্ৰাইবেল পপুলেশ্যন যিবিলাক নন ট্ৰাইবেল পপুলেশ্যন যাত 51তকৈ কম ট্ৰাইবেল মানুহ আছে সেইবিলাকক বিটিআৰৰ পৰা কটাৰ কথা আছিলে তাৰ এখনো গাঁও এতিয়ালৈকে কটা নাই সেইটো কটাৰ ব্যৱস্থা কৰিব লাগে। তাৰপাছত বিটিআৰৰ আপোনাৰ কনষ্টিটুৱেঞ্চি 40টাৰ পৰা 60টা কৰাৰ কথা আছিলে 125 যিটো এমেণ্ডমেণ্ট আছে তাত নিশ্চয় এইটো আহিব। ইয়াৰ আগৰ আমাৰ ভাৰতৰ কেন্দ্ৰীয় চৰকাৰ লোকসভা আৰু ৰাজ্যসভাত যিটো 125 যিটো এমেণ্ডমেণ্ট বিল আছে তাত এইটো সংখ্যা বিটিআৰৰ কথাটো উল্লেখ নাই এইবাৰ নিশ্চয় সোমাব নেক্সট ছিজনত। মই আশা কৰোঁ যে এই এমেণ্ডমেণ্টত 40টাৰ পৰা 60টা বিটিআৰৰ চিট আপোনাৰ 40 MCLAৰ চিটটো 60টাৰ পৰা 80টা নহয় 40টাৰ পৰা 60টা কৰাৰ ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰিব লাগে। এই তিনিটাই কাম কৰা নাই। এই তিনিটাৰ ভিতৰত মই দেখুৱালোঁ যে এটাৰ সামান্য অংশ এটা 1100খন গাঁৱৰ ভিতৰত মাত্ৰ 60খন গাঁও এতিয়ালৈকে অন্তৰ্ভুক্ত কৰিছে। তাৰপাছত যদি চাওঁ যে ৰিভিউ অফ পাৱাৰ এণ্ড ফাংচন অফ বিটিচি তাত 90টা যিটো হেৰি দিয়াৰ কথা আছিলে সেইবিলাকো এতিয়ালৈকে কাৰ্যকৰী হোৱা নাই।